खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ दारांगा मेला आउटपोस्टनि हेड कनस्टेबल गनाकान्त मालाकारा गावनि जिउखौ फोजोबना लादों। तामुलपुर जिल्लानि दारांगा मेला आउटपोस्टनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय सोमजिदों, जाय दारांगा मेला आउटपोस्टनि हेड कनस्टेबल गनाकान्त मालाकार 51 बोसोर बैसोनि 24 APBN नि सासे पुलिस मावख'गिरिया गावखौनो जिउ फोजोबना लादों। सुलुंनि बायदिब्ला थांनाय हरनि समाव पुलिस थानायाव गावनि 9mm कार्बेनजों खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबना लादों। गनाकान्त मालाकार बिथाङा सुट्टि लानानै न'आव थांना फैनाया डिउटियाव साननैल' जादोंमोन। बिथांनि गोथै देहाखौ नायबिजिरनो पस्टमर्टम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादों। गुबै जाथाया मानि थाखाय जादों बेखौ नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। साइबार रां थगायग्रा दायनिगिरि 4 सुबुंखौ हाइलाकान्दि पुलिसा हमनो हादों। साइबार स्केम खालामग्रा हमजानाय दायनिगिरिफ्रा फारियै हाइलाकान्दि ब्रजरपुरनि गौतम रय चौधुरी, हाइलाकान्दि उजान कुपारनि जाहारुल हासान लस्कर, हाइलाकान्दि नारायणपुरनि अबु जाहिद लस्कर आरो अलगापुर बाटी सांजराइनि मोहाम्मदुर हासान चौधुरी। बे साइबार दायनिगिरिफ्रा बावैसो 50,000 रांखौ गुबुननि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामदोंमोन। बिसोर अनलाइन जुवा थगायनाय आरो चीना हेकारजों सोमोन्दो लाखिनानै साइबार थगायनायनि दारै लाख रां लुथिदोंमोन। जों मिथिगौ बावैसो सान सिगांनिफ्राय बिदुंनि दुंखावनाया गोबांथार नुनो मोन्दों एबा जागासिनो दं। रायजोनि गोबां जिल्लायावनो दुंहाव बोथोरनि थाखाय गोबां हालाय-हाफाय जानो गोनां जादों। दुंहाव बोथोरनि थाखाय हादोरसानि थागिबिफोरनिसिम गिबि मन्थ्रिनिफ्राय जर'खा खावलायनाय, साफ्रोमबो सम बादियै आरो थोजासे दै लोंनो खावलायदों। खामानि मावनायनि थाखाय बाहेरायाव थांब्ला सांग्रां जानायनि बोसोन होदों। देहाखौ गाज्रि मोनोब्ला थाबैनो डक्टरजों सुबुरुन लानो खावलायदों गिबि मन्थ्रिया। रायजोनि सावस्रि खोन्दोआ सिगांनिख्रुइ गोख्रों आरो जौगासिन जाबाय होनना बुङो गिबि मन्थ्रिया। मोनसे दुखुनांथाव खौरां, BTCनि बारग' MCLA एबा BPFनि गागि दैदेनगिरि माधव काकिया रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोलाव सान हमना बिखानि आरो किडनिनि बेरामाव सैनांना दंमोन काकिया। जोबथारनायाव बिथाङा क'क्राझार आइ आफा नार्सिं ह'माव फाहामथाय लागासिनो थानाय समाव दिनै फुंबिलि 10 रिंगायाव बिथाङा जोबथाहांबोयो। गोलोम बोथोरनि प्रि सामार कचिं केम्प फोरोंथाय होनो सानसेनि हाबाफारि लानानै गासै 4 फरायसालिफोरखौ बेखेवदों सिडली चिरां दख'रा एबसुआ। गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनो खासिक'त्रा UN एकाडेमि, साम्पाबती गोजौ फरायसालि, गुरुबासा गोजौ गेजेर फरायसालि आरो बामोनगाव गोजौ फरायसालियाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै गोलोम बोथोरनि बन्द'आव बेसेन लायालासे थाखो 9 आरो थाखो 10 नि थाखाय फोरोंथाय होनो एबा प्रि सामार कचिं केम्प बेखेवदों। सिडली चिरां दख'रा एबसुआ फारियै थाखो 9 आरो थाखो 10 नि थाखाय इंलिश ग्रामार, जेनेरेल साइन्स, मेथामेटिक्स आयदाफोरखौ बिथा खालामनानै फोरोंथायखौ होनाय जागोन होननानै फोरमायो सिडली चिरां दख'रा एबसुनि आफादगिरि दानसोरां बसुमतारिया। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारि, सिडली चिरां दख'रा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो मावथिफोरा। हाटीगाव पुलिसा पेन्सन गाहाय मावखुलिनि साख्रिआवला जेनिफार आहमेदखौ 500 रां घुस लानायनि दायाव हमदों। सेनियर एसिस्टेन्ट जेनिफारखौ हाउस पेडआव थानाय पेन्सन डाइरेक्टरेट मावख'निफ्राय हमो, जेराव जेनिफार आहमेदआ 500 रां घुस लानायनि दायाव हमजायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै
उथ्रिसारनो हायाखैमोन। बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203586 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488399 जानबुं नम्बराव।